खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ BPFआ मानसिफोरखौ हाग्रा दाननो थुलुंगा होगासिनो दं। बाथ्राखौ बुंदों UPPL एबा बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मैया रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रा बिफानजों लुजानो गोनां गासै मोनद' लामानि गायसनथाय बेखेवनायखौ चिरां जिल्लानि लाइमुथि ओनसोलाव मावफुंनाय जायो। मख'जाथावदि बिथां मावफुं सोद्रोमाया फोरमायनाय बायदिब्ला बे लामाया लुफुंजानो 1.25 किल'मिटारल' दंसै होनना बुंथियो। मिथिनाय बादिब्ला मैयानि बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां मावफुं सोद्रोमाया बुंदोंदि हाग्रा सिफायनायनि सायाव जों माब्लाबाबो कमप्रमाइज जानाय नङा। नांगौब्ला राजनितिनिफ्राय आजिरा लाब्लाबो हाग्राखौ सिफायनो होनाय जानाय नङा होनना बुंबावो बिथाङा। फारसेथिं लामाखौ बानायनानै होनायनि थाखाय गोबां गोबाव बोसोरनिफ्राय भुगिनानै थानांनाय रायजो राजा बिथांमोनहा गावसोरनि गोजोननायखौ खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिना होदों। गसाइगाव महकुमानि सिङाव गंसे नखरनि न'आ मोब्लिब खामनानै सेवहांगार जादों। मैया साननि 12:30 रिंगायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं पलासिगुरि गामिनि इउसुफ आलीनि नखराव मोनसे मोब्लिब खामनायाव नखरानो सेवहांगार जायो। लोगोसे मिथिनाय बायदिब्ला खामबाय थानाय अरखौ खोमोरनो नाजानायावनो नखरनि सासे आइजोआ खामजाना जोखोम जानो गोनां जायो। मख'जाथावदि जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो गसाइगावनि MLA जिरन बसुमतारी बिथाङाबो। बिटिआर गोरोबथायाव साख्रि होनो हागोन होननाय जेबो लिरनाय गैया। बाथ्राखौ बुंदों BTCनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा। आथिखालाव फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिखौ लानानै गोबां राजखान्थि दोलोफोरा गावबागाव दोलोफोरखौ राफोद खालामनो थाखाय बायदि बायदि मेल खुंबाय थानाय बायदिनो मैयाबो BPFआ बाक्सानि मसलपुराव मोनसे मेल खुंनाय जायो। मिथिनाय बायदिब्ला बे मेलावनो बाहागो लाहैना थांनाय BTC सरकारनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंदि बिटिआर गोरोबथायाव साख्रि होनो हागोन होननाय जेबो लिरनाय गैया। ओंखायनो दाबो 3 बोसोर जानोसैबाबो रावनोबो साख्रि होनो हायाखै। आनखि बिटिआर गोरोबथा खालामग्रा रावबो साख्रि मोनाखै होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों रावजों बुंथिना होबावो। मोनसे दुखुनांथाव खौरां मिथिनाय बायदिब्ला आथिखाल आसामाव उन्दै बैसोआव हाबा खालामग्रा फिसायफोरखौ पुलिसआ हमबाय थानाय बायदिनो बाक्सा जिल्लानि सिमला ओनसोलनि बांबारि गामिनि रमेश बसुमतारी होननाय सुबुङाबो हमजादोंमोन। उनाव जामिनाव गबोदोंमोन नाथाय गबोनायनि सान 12नि उनावनो रुंसारि जानो गोनां जायो। मख'जाथावदि बिथां रमेश बसुमतारीया एसे गोबाव समनिफ्रायनो लोमजागासिनो दंखायोमोन होनना मिथिनो मोननाय जादों। उन्दै उन्दै मावरिया गथ'फोरनि थाखाय 4 लाख रां दान होदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला बे रांखौ गथायना होयो सोरां गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथाङा। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि सिङाव बिमा बिफा गैजायै गथ'फोरखौ मोनसे NGOआ जोथोन लाबोबाय थादोंमोन। उनाव गावसोरनि माबा बेले बेजे जाहोननि थाखाय NGOआ बै मावरिया गथ'फोरखौ जोथोन लानो मोनाखिसै। जायनि थाखाय बै मावरिया गथ'फोरखौ जोथोन लानांगौनि थाखाय मानगोनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथाङा सोरां गोजौ फरायसालिनिनो गाहाय फोरोंगिरिनि आखायाव गथायना होनाय जायो 4 लाख रांखौ। क'क्राझार ग्रिनफिल्डआव बिराद बाथौ आर'ज आरो खेराइ फोरबो। दाखालिनिफ्राय लानानै गाबोनसिम सानथामनि थाखाय जाबाय थानाय बर'नि गुदि धोरोम बाथौनि बिराद बाथौ आर'ज आरो खेराइ फोरबोआ सोलिगासिनो थानायाव मैया नैथि सानखालि आथिखाल बिटिआरनि आयेन आफादनि बुंथिगिरि काथिराम बर' बिथाङा बाहागो लाफैनाय जायो। लोगोसे बिथाङा बुंदोंदि
बे बाथौ आर'जआव आन्थोर जयै आर'ज गाबनाय जादों आरो बे आर'जनि सोदोबफोरानो बारमण्डलाव गोसारना सुबुंनि गोसोआव गोग्गो आरो खौसेथि फैगोन। लोगोसे धोरोम फोथायनाय थायाब्ला सासे सुबुङा जाफुंसार जानो हाया होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावो। दायो हिमन्त बिश्व शर्माया राबननि आखुथाय लाबाय। बिनाव अननाय मोजां मोननाय जेबो गैया बाथ्राखौ बुंदों कंग्रेसनि एमपि आब्दुल खालेक बिथाङा। आथिखाल आसामाव हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा आसामाव सरकारनि हायाव आयेन बेरेखा थानायखौ होखारनायनि मुङाव गोजां बोथोर मिथिया, उन्दै गथ' मिथिया, आइजो रावखौबो अननाय गैयालासेनो जेरै गोसो बेबायदिनो होखारबाय थानायखौ नोजोर बोनानै कंग्रेसनि एमपि आब्दुल खालेक बिथाङा बुंदोंदि हिमन्त बिश्व शर्माया दायो राबननि फाव लाबाय। राबना जेरै रावखौबो अननाय गैया बेबायदिनो राबननि फाव लाबाय। अननाय मोजां मोननाय जेबो गैला हिमन्त बिश्व शर्मानाव होनना खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखायै बुंथिना होयो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।